खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। सीबीआईआ पान्जाब पुलिसनि सासे डीआईजीपीखौ एरेस्ट खालामदों। बीपीएफनि एमएलए सरन बर'आ आसामनि मन्त्रि हिसाबै समायखिरा लाबाय। जुबिन गार्गनि सोमोन्दै ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनानै सानै लाइमोना पुलिसजों हमजादों। काजिरङानि आग्रातलिनि रेन्जआ 2025-26 सिजननि थाखाय फिन खुलिफिनबाय। बिटिसिआव सानै इएम आरो लेङाइ बुंथिगिरिनि मासिखौ बिजेपिनो होनो हाग्रामाया फोसावदों। सरिहननि साखाथियाव गरिब रथ एक्सप्रेसआव अर नांदों। फैगौ 31 अक्ट'बरनि गेजेराव गासैबो पिसिडिसि आरो टिएलसिसि कमिटिखौ दाफुंगोन बिपिएफ सोरखारा। दानिया फैदो आबुं रादाबाव। बृहस्पतिबारखालि सेन्ट्रेल ब्युरो अफ इन्वेस्टिगेशन सीबीआईआ पान्जाबनि डिप्युटी इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस रपार रेन्ज हरचरन सिंह फुल्लरजों लोगोसे गुबुन सासे सुबुंखौ 8 लाख रां घुस लानायनि केसआव खादों। फतेहगढ़ साहिबनि मन्डी गोविंदगढ़नि सासे स्क्रेप फालांगिरिया डिलरनि हेंथायै 2023 मायथाइनि एफआइआरखौ मीमांसा खालामनो थाखाय दानारि रां दाबिनायनि अजद होनायनि उनाव फुल्लरखौ बिथांनि महाली मावख'आव हमनाय जादों। सीबीआईआ फुल्लरखौ अजद होनायनि उनाव मोनसे ट्रेप सेट खालामनाय समाव 8 लाख रां लानायनि खामानियाव हमदों। पान्जाब पुलिसनि डीआईजी हरचरन फुल्लरा हमजानायनि उनाव घुस लानायनि अजदखौ नेवसिदोंमोन। थांनाय 16 अक्ट'बरखालि फुल्लरखौ रां जाख्ल'नायनि केसआव सीबीआईनि आवथायाव लानाय जादों। मानो होनोब्ला फुल्लरनि न'निफ्राय सीबीआईआ 5 कौटि नोगोद रां, गंसे मार्सिडिज आरो गं 22 लाक्जारि घड़ीफोर बोखांनो हादों। 5 कौटि नोगोद रांनि अनगायैबो 1.5 किल'ग्राम सना बोखांनो हादोंमोन सीबीआईआ। हरचरन सिंह फुल्लरा 2007 बेचनि सासे आईपीएस अफिसार। बिथांखौ 27 नबेम्बर 2024 आव रपार रेन्जनि डीआईजी महरै थिसनदोंमोन। बेनि सिगां बिथाङा पाटियाला रेन्जनि डीआईजी महरै खामानि मावदोंमोन। फुल्लरा पान्जाबनि बारग' डीजीपी महल सिंह फुल्लरनि फिसाज्ला। आथिखालाव सीबीआईआ हमजानाय डीआईजी हरचरन सिंहनि हेंथायै नायबिजिरगासिनो होननानै सुलुङाव फोरमायथिदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सोरखाराव हाबनानै मन्त्रि बिबानखौ आवग्रिनो हाबाय। माजबाटनिफ्राय देरहाबोनाय बीपीएफनि एमएलए सरन बर'आ दिनै 18 अक्ट'बर सनिबारखालि राजभवनाव फुंनि 11 रिंगायाव समायखिरा लायो। हान्था मेला बिफानखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सरन बर'नो होबाय होननानै मिथिहोदों। हाग्रामा महिलारिया मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहजों लोगोसे हमनायनि उनाव 16 अक्ट'बर 2025 खालि दिल्लीयाव बेखौ थि खालामनाय जादोंमोन। बीपीएफ दोलोनि एमएलए सरन बर'खौ आसाम सरकाराव केबिनेट मन्त्रि महरै बिबान होनानै बीपीएफ दोलोखौ एनडीएआव सोफानो नाजादों बीजेपी दोलोआ। मन्त्रि सरन बर'नो हान्था मेला बायदि बिफान होनानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हाग्रामा महिलारिखौ गोजोन होनो नाजानाया सोराङाव फैदों। मानो होनोब्ला फैगौ 2026 नि जानो गोनां बिधान सभा बिसायख'थियाव बीपीएफ दोलोआसो सोर सोरखार दागोन बेखौ सायख'गोन। बेखायनो बीपीएफ दोलोखौ नागारनानै आसामाव राजनीतिक थालांनांगौब्ला हाग्रामा महिलारिखौ लाफाथारनांगोन। 15 अक्ट'बरखालि बाक्सा जिल्लायाव जानाय मोनसे जाथायनि समाव अर खामनाय मोब्लिबारि मिडिया भेननि साखाथियाव दिन्थिफुंनाय फुटेजआव सिनायजानायनि उनाव मजनू आलीनि फिसाज्ला मोहम्मद रसिम आलीखौ दिनै पुलिसआ खायो। सोंनाय फिननायनि समाव रसिम आलीआ बुङो दि बिथाङा रुंसारि रोजाबगिरिनि फेन नङामोन। गावखौनो थार मोजां मोनगिरिफोरनि मोन्दांथिनिफ्राय गोजानाव लाखिदों। बिबानगिरिफोरा रोखा खालामदों दि बे जाथायाव बिथांनि गुबै लोब्बा थानायनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे जाथायाव नगावनि जुरिया पुलिस थानानि सिङाव थानाय तेलिया बेबेजियानि रसद उद्दीननि फिसाज्ला मोहम्मद इनजामुल हक 27 खौ थांनाय 15 अक्ट'बर 2025 आव एसके आहमेद मुङै फेसबुकआव मोनसे दान्थे बिदान्थे गोनां भिडिअ आपल'ड खालामनायनि दायाव खायो। खौरां मोन्नाय बादिब्ला जुबिन गार्गनि थैनायनि भिडिअआव खामग्रा मुवाफोर दंमोन। हकआ गुबै क्लिपखौ प्लेटफर्मनिफ्राय मोन्नायखौ सिमान लायो। पुलिसआ मिथिहोयोदि बे मोन्नैबो जाथायनि सायाव दासान्दि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो सुबुंफोरनि फिनजाथाय सोमजिहोनो थाखाय सेन्सिटिभ जाथायफोरखौ सोलाय सोल' खालामनो नाजानाय सुबुंफोरनि हेंथायै गोख्रों राहा लागोन। काजिरङा माहारियारि हाग्रामा आरो टाइगार रिजार्भनि आग्रातली रेन्जखौ 2025-26 मायथाइनि दावबायारि बोथोरनि थाखाय सुनिबारखालि मावख'आरि महरै फिन खुलिनाय होबाय। मिथिनाय बायदिब्ला बे बेखेवनाय हाबाफारिखौ आसामनि एग्रिकालचार मन्त्रि अतुल बरा आरो एमपि कामाख्या प्रसाद थासेआ मावफुंना होदोंमोन। बेनि उनाव बिसोरो बोथोरनि गिबि मावख'आरि साफारिनि गोथां फिरफिला बिरहोना नेमखान्थि बायदियै गिबियै दावबायनाय दिन्थिजेनो। बे सानखालि बाहागो लाफैनाय आग्रातली, थुबा आथि बेलगुरि, कटलिमारि आरो तामुली फोथारनि इक' डेभेलपमेन्ट कमिटिखौ लानानै आग्रातली कम्युनिटि हलआव मोनसे मिथिका लुप
बेखेवनायबो जादोंमोन। बेनि मावथांखिखौ आबहावायारि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानायजों लोगोसे ओनसोलारि हारिफोरखौ गोख्रों खालामनो लानाय जायो। काजिरङा माहारियारि हाग्रामा आरो टाइगार रिजार्भनि फिल्ड डाइरेक्टर डक्टर सनालि कचआ फोरमायनाय बायदिब्ला बे लुपनि गेजेरजों मेटिका मुंनि इनभेक्सिन वाटार हाइसिक बाहायनानै 100 निबो बांसिन रोखोमनि इक-फ्रेन्डलि आखाइनि सिल्प सोरजिनो खाबु होगोन। बेनि अनगायैबो कचआ बुंबावदों दि काजिरङानि दै ओनसोलफोराव मेटिकाया मोनसे मैखोम आबहावायारि खैफोद जानो फैदों, जायनि थाखाय दै लामाफोरखौ होबथादों, अक्सिजेन थाखोआ खमायदों, हाग्रानि जिब-जुनारफोरा थांलाय-फैलाय खालामनायाव हेंथा फैदों। बबेखानि बेफोर आबहावायारि जेंनाफोरखौ अरायथा जौगाखांनायनि खाबुफोराव सोलायनो थाखाय काजिरङाखौ गोदान महर होनो गोख्रों नाजादों होननानै डक्टर कचआ बुंदों। शनिबारखालि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकाराव बिपिएफनि एमएलए चरण बर'आ केबिनेट मन्त्रि हिसाबै समायखिरा लानायनि उनाव बिपिएफ दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारिया फोसावदों दि बिजेपिनि सानै एमसिएलएनो इएम आरो सासेनो लेङाइ बुंथिगिरि बिबानखौ बिटिसि सरकाराव जायगा होगोन। गुवाहाटीनि राजभवनाव जालांनाय चरण बर'नि समायखिरा लाखांनाय उनाव खौरांगिरिनि सोंनायाव हाग्रामा महिलारिया बे खौरांखौ होदों। बिपिएफ दोलोआ एनडिएआव मावख'आरि महरै ज' जानायनि उनाव बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया शनिबारखालि बुङो दि बे गोरोबलायनाया बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि आबुं जौगाखांनाय आरो जौगाथायनि थाखाय बिपिएफ दोलोआ होनोबो हायो आरो लाफिननोबो हायो। पान्जाबनि सरहिन्द रेलवे स्टेशननि साखाथियाव 18 अक्ट'बरखालि अमृतसरसिम थांनाय गरिब रथ एक्सप्रेस रेलगारियाव हरखाबै अर नांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे जाथाया आम्बालनि माखासे किल'मिटारसोल' गोजानाव जादोंमोन। रेलनि मोनसे दाबानिफ्राय उखुन्दै ओंखारबोनाय नुनो मोननायनि उनाव हरखाबै रेलगारिखौ लाखिनो गोनां जादोंमोन। माखासे समनि गेजेराव अर खोमोरग्रा आरो रेलवे बिफाननि मावथिफोरा दाब्बायाव जोंब्लावनाय अरखौ थाबथानो थाखाय गोख्रोङै राहा लानाय जायो, जायनि जाहोनाव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिहोनायनिफ्राय बारग'नो हादोंमोन। सरहिन्द जिआरपि थानानि हाउस अफिसार रतन लालआ फोसावनाय बायदिब्ला रेलनि गासैबो दावबायारिफोरखौ रैखाथि बासायनो हानाय जादों आरो जाथायाव सासेबो दावबायारिफोरा जोखोम जानाय आरो थैनायनि खौरां दासिमबो मोननाय जाथ'वाखै। बबेखानि अर खामनायनि जाहोनाव रेलनि गंथाम दाब्बाफोरा खहा जायो। दासान्दि मावख'गिरिफोरा जाथायनि गुबै जाहोनखौ नायबिजिरनाय जाबाय। हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय बिटिसिनि बिपिएफ सरकारा फैगौ 31 अक्ट'बर 2025 नि गेजेरावनो गासैबो पिसिडिसि आरो टिएलसिसि कमिटिफोरखौ दाफुंजोबनो थांखि लादों। बेनि थाखाय बिटिसि नेहाथारि खनिफ्राय मोनसे बिथोन जारि खालामदों। लोगोसेनो बे खेबाव आइजोफोरनोबो 50% मासि हगारनो थांखि लादों हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय बिपिएफ सरकारा। नोजोर होनो गोनांदि सिगांनि समाव पिसिडिसि मासिगिरि एबा सोद्रोमा जानो जेबो सोलोंथाइनि फोरमानलाइ नांलायामोन, नाथाय बे खेबाव गिबि खेबनि थाखाय सोलोंथाइनि गोनांथि एबा सिमाखौबो फोसावखादों। पिसिडिसि मासिगिरि आरो सोद्रोमाफोरा खमैबो मेट्रिक आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन आरो टिएलसिसि मासिगिरि एबा सोद्रोमाफोरा खमैबो हायार सेकेन्डारि एबा 12 थाखोखौ उथ्रिनाय जानांगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।